गुसुथारहाय बारा अनिरामा लाइक दान बिके बाजेमबाय आरोना थेंक इउ अनिरामा गै नामावगौ नामा ओमफ्राय नोंखौनो नेबाय दंमोन बाजैया होनदों अ थेंक इउ नेनायनि थाखाय बारा गुसु बारथारदों आरो बहा गोमाना दंमोन बाजै माथो नुवाखैमोन होनदों आरोना अ गोमाया दंमोन न'आवनो ओमफ्राय सोलाबाखैमोन आरोना अनिरामागै ओमफ्राय जों गपि हेलौ जि होनदों आरोना हेलौ पाप्पु কি খবর কি কৰি আছা होनदों आरोना একো কৰা নাই এনে আছো মানে अनिरामा मोजां मोजां ना बाजै खबरा होनदों मोजाङैनो दंथ'यो औ नोंनिया माबोरै दं अनिरामा आगै ओमफ्राय जोंहा मिस्टार इण्डियाया लाइक दान डार्लिं दारना थेंक इउ ओमफ्राय जोंहा सिंगेल बय हाय बिमा गुड मर्निं होननानै गुड मर्निं सिंगेल आगै नायबाय नायदि माब्रै खबरा सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा अनिरामा आदा फैदों बेखायनो आदसा आदा फैदोंदां बेखायनो सोलाबाखै बाजैया होनदों ओहो फैयाखै अनिरामा आगै माने फिसालाया स्कुलनियाव मा होनो क्लास ओरैनो एग्जाम जागासिनो आरोना क्लास एग्जाम ओंखायनो सोलाबथ'वाखैमोन ओमफ्राय जोंहा अनिरामा दं बाजै मोजां दाना अ दे मोजां जानांगौ आरोना दे सिंगेला मा होनखो मोजांलै बाजै नोंनालाय मारै दं दाना मोजाङैनो दंथ'यो आंनाबो सिंगेल आगै Sweet boy, I love you, Marna. Same to you. Single boy, like that. Dad, you ma treat. Okay, treat like that. ओमफ्राय जोंहा अनिरामा गैया मा होनखो क्लास एग्जाम जागासिनो नामा बाजै होनदों आरोना औ ओमफ्राय दिनैबो दं आरोना ओमफ्राय दिनैनिफ्राय गैथ'लालाय ओमफ्राय बिदिनो लाबाय थायो आरो ओमफ्राय सुइट बयआ जोंहा अके सिंगेल हा मिनिबाय हेलो गाइस कौन है लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ गाइस माइस नाम हाय बरना हाय यस हेलो टेडी हेलो गाइस दसथा जाबायथ' आरो सिंगेल आगे मांखो फुंनि ब्रेकफास्ट जाखांबाय नामालै बाय बिमा होनदोंना औ जाखांथ'बाय साहा लोंबाय आङो ओमफ्राय नोंहालाय जादोंना जायाखै सिंगेल आगै My name Mazamanka. I love you. Okay. Same to you. Single lagi बाजै आंना प्रफाइला मोजां आन्दायलायदों आङो नोंनि प्रफाइलखौ सिंगेल आगै मा प्रफाइलखौ मा होनानै लाखो आंहा आन्दायदों थुनानैसो सिनायहैबावदों आङो ब्लेक नामा ब्लेक कब्रा नामा नोंनिया प्रफाइला सिंगेल आगै ओमफ्राय जाव अमिता मंखो हे करें गाल नि अच्छा नि जैकेट इज ब्ला बीके गुड मर्निं अमित मानि जेकेट ओमफ्राय जोंहा रजिया गुड मर्निं आब' सना आंनि होनना बुंबाय आंना हार्ट हरबाय थेंक इउ रजिया आगै गुड मर्निं माबोरै खबरा रजिया आगै सिंगेला जोंहा आंबो फुङाव फुरि जादोंलै होनदों अ जाखांबाय आरोना सिंगेल आगै अके ओमफ्राय जोंहा रजिया 7 लाइक दान आब' सना होनबाय आरोना थेंक इउ ओमफ्राय
आगै सिंगेल मा खबर होनदों आरोना मा खबर होनो सिंगेल आगै रजिया सोंबाय आरो ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया मा होनगौ औ बाजै ब्लेक बय सोलै हा ब्लेक बय आरोना अके ओमफ्राय जोंहा इउ आर स' बिउटिफुल होनदों आरोना माइस नेमा थेंक इउ ओमफ्राय सिंगेला मोजां आब' रजे नोंहालाय होनदों आरोना मोजांनो ओमफ्राय नोंहालाय सोंबाय रजे आगैया जोंहा खबरा मोजां नोंनालाय आब' सना होनना सोंदों आंनाबो मोजाङैनो दंथ'यो आगै रजे ओमफ्राय अके मोजां जानांगौ आरोना ओमफ्राय जों अमितआ टाइम नहीं मिला है बोला ओके बिजि हो अमित ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो आंनाबो मोजां आगै सिंगेल होनदों आरोना मोजाङैनो दंथ'योनो रजे आगैनाबो ओमफ्राय जोंहा आब' सना होननानै हार हरबाय आरोना अके ओमफ्राय जोंहा अमितआ बोला अके हाकेम देब बर्मा हाय होनबायना हाय कैसे हो होनदो सिंगेल आगैया मा होनखो ए आब' रजे माथो नोंसिनिथिं मोसाफैदोंनो नंगौना नङालै होनदो ए नोंसिनिथिं मोसाफैदोंनो नंगौना नङा सोंदों आरोना सिंगेल आगैया रजे आगै हेलो हेलो गाइस कौन है प्लीज लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ ओमफ्राय जोंहा रजिया नंगौ आगै सिंगेल फैदों होनदों ए फैमारदोंसो फैदोंनो आरोना ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो ओइ सिंगेल बय मा खबर आगै होनदों आरोना सिंगेल बय मा खबर आगै होनना सोंदों अमितआ औ आब' होनदों आरोना आइ गियाखै नोंसोरो रजे मोसाफैनायाव ओमफ्राय सिंगेल आगैया जोंहा मा होनखो ए आब' रजे होनना बुंबाय आरोना ओमफ्राय औ आगै सिंगेल होनना बुंबाय जोंहा ओमफ्राय जोंहा सिंगेला बुंगोन आङो गाहाम नों बा थां सेंग्रा दि अमित होनबाय आरोना आं फरायनो रोङासै ललितआ जा हेलौ होनबाय ना हेलौ ललित कुसाला मा इमन काहाम न' सिंगेल होनदों अच्छा कुसाला जा 6 ओमफ्राय जों अमितआ मोनखे इम गाहाम न' सिंगेल होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रजे आगैया आङो गैया गियो आब' बिराद मा होनो गिखायो होनदों आरोना गिनांगोनथ' आरोना मैदेरनिख्रुइबो बांसिन गिनांगोन बेखौ ओमफ्राय जोंहा अनिरा मा गैया ओंखाम जाबायना जायाखै बाजै होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखैनो अनिरा आगै ओमफ्राय जोंहा रजेया अनिरा मा खबर होनना सोंदों आरोना रजेया ओमफ्राय जोंहा अनिरा माखौ गियो रजे सना होनदों आरोना माखौ गियोनो रजे सना सोंदों अनिरा ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया मा होनखो मा लिरखो बुजियाखै सिंगेल आगैया टिमा खय फरायनो रोङासैहाय आङो सिंगेल आगैनिखौ नग' दा नों अमित सों ओमफ्राय जोंहा अनिरा मा होनखो दुखुलै नों आंखौ थगायबाय होनबाय सरि दुखुलै नों आंखौ थगायबाय होनना बुंबाय जोंहा अनिरा आगैया ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो ट्रेडिं खलाय थंग अनलाइन ओमफ्राय रजेया मा होनदों जोंहा अनिरा मोसाखौ गियो होनदों मोसाखौ गियो होनदोंनो आरोना ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो सरि अनिरा आगैया आङो थांनायाव मानो आं थानायाव मानो गिनो नांगौब्रा रजे होनदों आरोना
गाव थानायाव मानो गिनो नांगौ होनबाय नै अनिराम आगैया सिंगेला जा मा होनगो दाखालै जोंनिथिंबो क्लासाव थानायाव औ सासे हिनजावसा गथ' हो मांखो एरथारदोंनो मोसाया होनदों अरथारदों अके अरथारदोंनो आरोना मोसाया आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा रजे आगैया अनिराम होनना मिनिहरबाय आरोना सिंगेल आगैया औ हाय दा होनदों ओमफ्राय जोंहा उल्लाया मा होनखो खुलुमबाय होनबाय आरोना खुलुमबाय ओमफ्राय अमितआ इम' होनबाय आरोना हाय न' ओमफ्राय जोंहा बिकासआ गुड मर्निं बाजै होनना बुंबाय गुड मर्निं बिकास आगै माबोरै दं खबरा ओमफ्राय सिंगेला जोंहा मा होनखो फुंनि माइ दा साका नों अमित होनना सोंबाय आरोना ओमफ्राय जोंहा रजे आगैया आगै सिंगेल नोंसिनिया बहामोनलाय गामिया होनना सोंदों आरोना नोंसिनि गामिया बहामोननो सोंदों आरोना रजे आगैया बिकासआ लाइक दान बाजै होनना बुंबाय आरोना थेंक इउ बिकास आगै अनिरामा जा रजे बाजै ओंखाम जाबाय ना होनना सोंदों रजे बाजै ओंखाम जाबाय ना होनना सोंदों नै अनिरामा ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो म बिके दानि रिसार्च खलाय नाहार मा रां मा लिरखोलै अमित नहीं आता है ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया आब' रजे आङो चिरांजुलिनिलै होनना बुंदों चिराजुलिनिनो आरोना सिंगेल आगैया ओमफ्राय जोंहा बिट्टुआ मा होनना बुंबाय बिट्टुआ खुलुमबाय अननाय होनना बुंबाय आरोना खुलुमबाय बिट्टु जि बार फैदों बैखै बार फैसै आरो फांहैनो ओमफ्राय जोंहा अनिराम आगैया मा होनगोन बिके बाजै रजेखौ लाना खारनोसै आं 14 फेब्रुवारियाव होनना बुंबाय आरोना दे खारदो दे होसोजाबासो रजेनि एक्टरजों अनिराम आगै जारला जागोन दे ओमफ्राय जोंहा रजे आगैया मा होनखो अनिराम आगै जाखांबायमोन नोंहालाय होनना सोंदों जाखांबायमोननो ओमफ्राय नोंहालाय सोंबाय सिंगेल आगैया मा होनखो अ माइ गड हाय दा अमित होननानै खाफाल बुबाय आरोना सिंगेल आगैयालाय मा ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो अ नोंगौ नामा आगै सिंगेल होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा अनिरामा मा होनखो आं जाखांबाय ओंख्रि मा होनखो बाब्राबनाय ओंख्रि संदोंमोन होनना बुंदों जाखांबाय बाब्राबनाय ओंख्रि संदोंमोन होनना बुंबाय आरोना जाखांबायनो अनिरामाबो बाब्राबनाय मा ओंख्रि बेलाय सिंगेल आगैया मा होनखो औ आब' रजे होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा अनिरामा मा होनखो अमा मासे हरदे बिखे बाजै नोङो आंनि हाबायाव आच्छा अमा मासे दे जागोन दे होनदो आगै रजिखौ लाना खारबा आरोना ओमफ्राय खारबालाय माबोरै हरजानांगौ जाखो खारबाथ' रावबो नुनाय नङा रावबो मोननाय नङा माथो ओमफ्राय जोंहा रजे आगैया मा होनखो अनिराम बबेसिम खारगोन होनना मिनिदों बबेसिम खारगोननो अनिराम आगै ओमफ्राय उषानि ना वेर आर इउ फ्रम बोला आइ एम फ्रम आसाम ओमफ्राय जोंहा अनिरामा मा होनखो थास' ओंख्रि बिखे बाजै होनदों आरोना थास' ओंख्रि आरोना ओमफ्राय जोंहा रजे आगैया मा होनखो मा बाब्राबनाय ओंख्रि बेलाय हो जा मा बाब्राबनाय ओंख्रि होनो रजे आगैया सोंदों आरो ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया बाजै बिखे माला जानुवारि मोनफैबावगोन रा
न'आव थांनो जा गोसो जाबायलै बाल होनना बुंदो ओइ मोनफैथारसै ना नै मास मोनसे ना डिसेम्बर मास मोनसेल'सैथ' मोनफैथारसै मास मोनसे फुरा दंबावो आरो मा होनो जानुवारि जास्लाबैयावनो फैदो माबायावनो फैनांगोनलाय नोङो जानुवारि 1 थारिखआव नोङो न'आव खाना जाफैनो मोनगोन होनबासो सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा खोरबि एमआ बा फावदुर दिनैसो नुलायबायलै होनना बुंबाय आरोना औ खोरबि एम बि एम आगै ओमफ्राय जोंहा अनिरा मा होनखो मंगल ग्रह'आ लाना खारगोन रकेटजों होनना बुंदो मंगल ग्रह'आव लाना खारगोननो रकेटजों ओमफ्राय जोंहा अमितआ जोंहानि बारि सिंजों हाबथुम थामा दाउसा खावगोन अमाफोरा सिथारगोन सियाल क्या लिख रहा रे समझ में नहीं आ रहा रे अमित ओमफ्राय जोंहा अनिरा मा होनखो आं लाना खारनायनि उनाव मोनथिगोन दे रजे बाब्राबनाय ओंख्रिखौ लाना खारखांनायनि उनाव मिथिगोन आरोना बाब्राबनाय ओंख्रिया मा ओमफ्राय जोंहा रजाया अनिरा होननानै मिनिदों ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो औलै बाजै आंना टिकेटआनो 12 जानुवारियावसोलै बाजै होनदो आइ होनबाथ' दंबावोआनो 12 जानुवारियावबा माथो नोंलाय जानुवारि 1 थारिखआव खाना मोनजानाय नङा होमबा गामियाव ओमफ्राय खोरबिया मा होनखो माबोरै दं फावदुर दासान्दि होनना बुंबाय मोजाङैनो दंथ'यो आरोना ओमफ्राय नोंहालाय माबोरै दं खोरबि एमागै ओमफ्राय जोंहा अननानै आरोना अके हेलौ गाइस हेलौ बोला हेलौ गाइस हेलौ होनबाय आरोना आच्छा अननानै बाखि दालुबैसै ओमफ्राय जोंहा सिंगेल सोरनि नाम जाखो सोरनि नाम बेलाय आयु बाखि दालुबैसैनो ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो जा बाबायलै बाजै होनना बुङो जा बाबायलै बाजै होनना बुङो आइ माखौ बाखोसै थानो बाबाय नामा फैनो लुगैबाय ना माफ्रा न'आवलाय सिंगेलागै फैनो लुगैबाय ओमफ्राय जोंहा अनिरा मा होनखो रजे बाजै माबादि जाखो खबरा मोजां ना होनना सोंदों रजे बाजै माबादि जाखो खबरा मोजां ना होनना सोंदों आरोना अनिरामा रजे आगै ओमफ्राय जोंहा सहिद बसुमतारिया दे अनिराम लाना खारदो बे मेसें बोथोर फैखाबाय अमा मासे हरगोन आं होनदों आरोना मेसें बोथोर फैखाबाय ना लाना खारदो होनदों नै सहिदा अमा मासे हरगोननो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो मागो मोनजाफैसिगोन माथो आगै सिंगेल होनदो मागो मोनजाफैसिगोन माथो आगै सिंगेल होनबा रजेया आगैया अनिरा मा होनखो सापर्ट दंना सहिद ब्र आं लाना लांबोला होनना सोंबाय आरोना ओमफ्राय इण्डिया आर्मिया जोंहा हाय होनना बुंबाय आरोना हाय इण्डिया आर्मि ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो जोंहानि बारि सिंजों हाबथुम थाक्सा खागु अमा सियाल बुन्दिया क्या है जोंहानि बारि ये तो मतलब बोरो सॉन्ग है क्या ये उम्मीद समझ में नहीं आ रहा मुझे ओमफ्राय जोंहा इण्डिया आर्मिया मा होनखो काहा से होनदो आरोना काहा से होनबाय मैं आसाम से होनदो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो अनिराम आगै खबरा मोजां गाज्रि गेजेरावनो दं नोंहालाय होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनगोन आब' रजे मागो खालिनो मोनहैगोन होनदों मागो खालिनो मोनहैगोन आरोना
जा सिंगेल लागै सरि अनिरामा मा होनखो दं रजे बाजै आं नोंनि बादिनो होनना बुंदों आरोना नोंनि बायदिनो दंनो आरोना अनिराम आगैनियाबो रजेया औ आगै सिंगेल होनना बुंबाय आरोना ओमफ्राय रजेया अके आगै अनिराम होनना बुंबाय ओमफ्राय खोरबि एमा मा होनखो हारसिं मानसिनि खौराङा मोजां जायालै फावदुर होनना बुंदों मोजां जाया आरोना हारसिंबाबो मोजां जायो हारसिंबाबो ओमफ्राय जा अनिरामा मा सरि इण्डिया आर्मिया मा होनखो खबर फाल होनदों खबर फाल मर इण्डिया आर्मि ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो रजे बाजै ना सनितपुर मोनना ड्रिस्ट्रिक्टआ होनदों रजे बाजै ना सनितपुरमोन ना ड्रिस्ट्रिक्टआ होनना सोंदों नै अनिरामा ओमफ्राय जा सिंगेल आगैया आब' रजे नोंसिना गादबिल हाजो खाथियाव होनदों नामा गामिया होनना सोंबाय नै सिंगेल आगैयाबो गादबिल इण्डिया आर्मिया मा होनखो इण्डिया आर्मिया सोर जाखोलै नामाबासोमोन नामा डिस्ट्रिक्ट खन्थ हे चिरां डिस्ट्रिक्ट हे होनदो ओमफ्राय जा रजेया मा होनखो अनिराम अदालगुरिसो आं होनदों अनिराम अदालगुरिनिसो आं होनना खिथाबाय नै रजे आगैया हेलौ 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 लोगोफोर दे ओमफ्राय जा इण्डिया आर्मिया मा होनखो बहुत दिन बिस्त के मिया मानु लोगो फालु बेखौ होनदो अच्छा बेस्तु के मिया मानु लग फालु ओमफ्राय जोंहा माबा मा होनदो सिंगेल आगैया ट्रिट दे बिमा होनना बुंदों आरोना ट्रिटसो जानोसैलाय आरोना दे ओमफ्राय मा खालामदों नोंलाय सिंगेल आगै दालाय ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया हा मिनिबाय आरोना रजिया आगै सिंगेल खदाबिल होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा इण्डिया आर्मिया मा होनखो मय क'क्राझार डिस्ट्रिक्ट कर हय मय आसु बर्तमान राजस्थान आच्छा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरोना अके क'क्राझार डिस्ट्रिक्ट से हे सोर जाखोब्रा इण्डिया आर्मियालाय होनदो सिंगेला जोंहा मा होनखो ना सागोरसो नामा ना नङा खोमालै ओमफ्राय सिंगेल आगैया मिन्थियो आब' रजे आं होनदों मिथियो आब' रजे आं होनदों नै ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो रजेनो स्कुटि बायना होनोसै बिखे बाजै जानुवारियाव होनना बुङो दे बायना हर दे मा होनो अनिराम आगै जानुवारियाव ओरैनो गोदान बोसोरनि बेनो गिफ्ट होदो नोङो ओमफ्राय जा खोरबि एमा मा होनखो नायना हरदो सासे फावदुर होनना बुंबाय आरोना आङो नायनोनो रोङा नागिरनोनो रोङा आङो खोरबि एम ओमफ्राय जोंहा सिंगेल बया ओरैनो दंलै बिमा लावलाबायना होनदों आरोना आदसा लावना दं देउथि गैया नामा ओमफ्राय ओमफ्राय जोंहा रजेया नंगौ नामा आगै सिंगेल बहाबा फैयो नामा जोंनिथिं नों होनना सोंदों नै ओमफ्राय जोंहा रजेया अनिराम दे बायना हरदो दे होनना बुंदों ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया मा होनखो आङो सिगां बेरायना फैखांबाय आब' रजे गदाबिलाव होनना बुंदों आरोना सिगां बेरायना फैखांबायनो आरोना गदाबिलाव आइया थांखालै ओरैनो ओमफ्राय रजेमाखौ अनिराम ओमफ्राय आं बेरायना फैखांबाय अनिरामा जामानखो जानुवारियाव स्कुटि होनोसै
14 फेब्रुवारियाव लाना खारनोसै होनदों आरोना जानुवारियाव स्कुटि होनानै 14 फेब्रुवारियाव लाना खारनोसै होनदों आरोना जावनिरा माबा रजे आगैखौ ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया दसे दंमोन डिउटिया दायो डिउटि गैथ'ला होनना बुंदों दा गैथ'आ आरोना ओमफ्राय जोंहा उमेशआ हाय बिहु डान्स गानाव प्लिज उमेश हाय बिहु डांस गान मुझे तो नहीं आता है ओके उमेश कैसे हो खबर उमेश ओमफ्राय जोंहा मा होनखो रजेया नंगौ नामा आगै सिंगेल होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा सहिदा मा होनखो रजे बिनानाव अदालगुरि मा गामि आंबो अदालगुरिनि अन्नानै खोन्थाहर होनना बुंदों आरोना अदालगुरि मा गामिनिनो आरोना जोंहा सहिदा सोंदों अन्नानै खिथाहरनो थिनबाय आरोना रजे आगै ओमफ्राय जोंहा रजेया आदा सहिद आङो अदालगुरि मासपाटनिसो होनना बुंदों आरोना मासपाटनिनो आरोना अदालगुरि सिंगेला गैया आब' रजे मालाबा टाइम मोनबा थांना बेरायनो थांगोन बेरायनो नोंसिनिथिं सानसे होनना बुंदों आरोना मालाबा बेरायनो थांगोन आरोना टाइम मोनबा ओमफ्राय जोंहा खोरबि एमा नोंसोरलाय मारै हाबा जानाय नायलायाखैबा नायलायाखैबा होनदों आरोना जोंबो मा होनो एसे मेजेरलायनानैसो जादों आरो बि एम आगै ओमफ्राय जोंहा रजेया आगै सिंगेल फै दे होनना बुंदों आरोना फै दे होनना बुंदो ओमफ्राय जोंहा उमेशआ बर' सं गाना गाव मैं ठीक हूँ बोलो बर' सं को मतलब कैसे गाओ होनदो ओमफ्राय जोंहा अके आच्छा सिंगेला गैया मांखो ओरैनो दंलै आच्छा इयाव नांथालायबायहाय जारलाखासो ओमफ्राय जोंहा सिंगेला मांखो आब' रजे नाथाय मैदेरखौसो जा गियोलै आंनो आइ हौवा मानसियानो मैदेर गियोनोहाय हनै सिंगेला गैया मैदेरखौसो गियोनो मानो नांथालायनांगौ जाखोसै अके ओमफ्राय जोंहा बारा गिनाङा आगै सिंगेल मैदेरखौ आगै होनदों आरोना बारा गिनाङानो मालाय रजे आगैयाबा गिया ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया आंखौ फाग्लि बुं नों सुनि हौवा मानसिबा मैदेरखौ गिनाङा जाहैबाय आरो ना हौवा मानसियानो मैदेरखौ गियो नामाब्रा ओइ रजे आगैया हिनजाव मानसियानो गियाखैलायो सिंगेल आगै मिनिनोसो ओंखारबाय आं नोंहा माने बेरायनो थांनो नागिरनायानो मैदेरखौसो गिनायखौ खिथाहरग्रोबायबा जारलासो नोंनाबो ओमफ्राय सिंगेला आं जा गियोलै होनदों ओमफ्राय रजे आगैया मिनिबाय आरोना ओमफ्राय सिंगेला गैया आं जा गियोलै होनदों आरोना होमबालाय माबोरैथो बेरायनो थांगोन नोंलाय माबा गारि सिङावबोथ' थानो हाया मानिबा सिङाव हाबनानैसो बेरायहैनांगोन नोङो होमबा
सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा सहिदा मा होनखो रजे बिनानाव खोन्थानायनि थाखाय नोंनिसिम गोजोननाय थाबाय बिनानाव होनना बुंदो आरोना गिख'थार खोमा ना नोङो सिंगेल आगै हेलो हेलो गाइस कौन है मेरे एलबी स्ट्रीम में प्लीज ज्वाइन हो जाओ अगर चैनल में कोई नया आया है तो ज्वाइन हो जाओ लाइक करो लाइक नहीं किया तो शेयर से लाइक लाइक होदो ओमफ्राय जोंहा रजे आगैया मा होनखो आगै सिंगेल आङो दाना बारा गिला मैदेरखौ मोसाखौसो बिराद गियो गियो दाना होनना बुंदों आरोना मैदेरखौ बारा गिलानो आरोना मोसाखौसो बिराद गियोनो बेखौथ' गिखानांगोन आरोना रजे आगै खर' गिदिरसो होनांगोन नाम ने आं खर' गिदिर होनो आरो मानसिफ्रा होनोना होनालाय मोसाखौ ओमफ्राय जों अमिदा मा होनखो खायुन नाहि बोला मीनिंग क्यों नहीं बोला मा होनखोलै अमित ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो नोंनि बादिबा हौवाफोरना बिख्लोआ देरसिन आरोना हिनजावफोरना बिख्लोआ फिसाथारना नोंखागौबा होनदो आरो बिख्लो रोजा जानांगौब्रा हौवाफ्रा ओमफ्राय हिनजावफ्रा मा होनो बिख्लो गोबा जाखायोना एसेखौनो एसे बारदावलाबायो खिन्थु हौवाफ्राबो थायो दे बिदि बारदावलाबायग्रा गिलाबायग्रा ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो थेंक इउ आदा नोंहालाय मा गामिनि नों आदा होनना सोंदो नै रजेया ओमफ्राय सिंगेला जोंहा मा होनखो औलै आब' रजे नोंस्रा नुबाय थायोना सामफ्रामबो होनना बुंबाय आरोना सामफ्रामबो नुबाय थानायखाय गिनांला आरोना रजेया गिनानै हासुगुलायगोनहाय नोङो सिंगेलागै बेरायहैनायाव नुसनबायबा गोजानाव नुबाबो खम गिगोन नोङो नांथाखैलाय ओमफ्राय सिंगेलागैया जोंहा मा होनगौ अ माइ गड मानिबा बेगद थैगोनसोलै बाजै नोंजोंबो अ माइ गड आदसा अ माइ गड माने मानिबा बेगद अके दिनैसो बिदि होननाय जायो आरो ने ओमफ्राय जोंहा खोरबियो मामा होनखो मोजां नुसोदों होनना बुंबाय मोजां नुसोदों होनना बुंदों आरोना जोंहा ओमफ्राय उमेदा मा होनखो सेन्ड कर दिया देखो बोला आदसा ओमफ्राय सहिदा मा होनखो आङो अदालगुरि बाहेन गाव होनदों बाहेन गावनो आरोना अदालगुरि आदसा ओमफ्राय जोंहा सहिदा सरि फरायखांबाय आं ना जों मा नुजाफैनो हादों आरोना थेंकिउ जोंना बसुमतारिया मा होनखो चिरां आमटेका साफा नुदों चिरां ओमफ्राय मा होनखो आमटेका अके
साफा नुदों होनना बुंबाय जोंहा जोंमा बसुमतारी थेंक इउ साफा अके सिंगेल आखिया जोंहा मा होनखो हा आं थाङालै हाजो सेराव ओरैनो बा न'नि मैदेरखौनो नुबा खोमोनानो थिया जाखायो आरो हाग्रानि बावसो होननानै नारखादों आरोना बा होमबाथ' नोङो फाक्का गोजाननिफ्रायनो थिग गिखागोन नोङो सिंगेला गायो ओमफ्राय जोंहा रजेया बुंदो नेट प्रब्लेम आंना औ आगै नेट प्रब्लेम आंना औ आगै सिंगेल मैदेरा सामफ्रामबो फैयो ना नुबाय थायो बेखायनो आं बारा गिला आगै होनना बुंदों सामफ्रामबो फैयो आरोना नुबाय थायो बेखायनो बारा गिलानो रोजा जाहांबाय होमबाना रजे आगै नुबाय थाबाथाय बारा जेबो मोना आरो आंबो गियो गिनायालाय गोजानाव नुबानो गिखायो जोंबो माने बारा नुवा नालाय नुबानो होनजायो ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया मा होनगौ औ बाजै नंखागौबा होनना बुंबाय आरोना नंखागौबावसो ओमफ्राय जोंहा रजे आगैया औ नंगौ नामा आदा सहिद होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा रजेया औ आब' होनना बुंदों आरोना सिंगेल आगैया मा होनखो ए बिदिसो होनबा ना आब' रजे होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा खन्थाइ लोगो नुजाफैनो हादों ओमफ्राय हेलौ फ्रेन्डस होनना बुंदों आरोना हेलौ फ्रेन्डस होनदों ओमफ्राय जोंहा रजेया औ आगै सिंगेल होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा खन्थाइ लोगोआ मा खबर जारौ गुड मर्निं होनना बुंदों आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो खन्थाइ लोगो गुड मर्निं ओमफ्राय नोंना माबोरै दं ओमफ्राय जासिङो ट्रिट दे बिमा ट्रिट जानोसैलाय आरोना गोजांदोंबो ना बार बारोना दाना मा होनो गोजां बोथोराव बार बारबा बिराद गोजाङो आरोना गोलोम बोथोराव हले नागिरबाबो मोनखाया ओमफ्राय जोंहा खन्थाइ लोगोआ मोजां होनना बुंबाय आरोना अके मोजां जानांगौ दे लोगो ओमफ्राय सिंगेला हा मिनिदों आरो ओमफ्राय खन्थाइ लोगोआ गुगोल एक्सेन्स मोनबायना नोंहा होनदों औ मोनबायमोनहाय खन्थाइ लोगो नोंसिनि अननायावनो आरोना ओमफ्राय जों उम्मीदा मा होनखो देखा क्या बोला मतलब अभी तो एलबी दे रहा है कैसे देखूं मैं ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो हस्पिटालावसो दंफैयो होनदों माबाफोर जादों नामा लोगो खन्थाइ ना सोरबा लोमजाबायदों नामा ओमफ्राय सिंगेला गैया मा होनखो जा बाजै बिके नोंसिनिया नामा जा मोजांलै ना बाजै बिके नोंसिनि नामा जा मोजां अबे नामा मोजां जाखोब्रा नेमा अके नेमा ओमफ्राय नोंनियासो मोजांब्रा नोंहाथ' मा नाम लायो बे प्रफाइलनिखौथ' मा नाम होनदोंमोनलाय अरिजिनेल नामखौसो होनखो ना माखौ होनखोब्रा सिंगेला गैयालाय जा खन्थाइ लोगोआ मा होनखो नेदों फिसाजोआ अके लोमजादों होनदों फिसाजोआ लोमजादों आरोना आदसा दे मोजां नाय खन्थाइ लोगो ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया मिनिदों आरोना ओमफ्राय रजेया होनबाय आरोना अमिताबो बोलाहाय
ओमफ्राय जा रजे अन अके अन आरोना ओमफ्राय जा एयारा मा खबर बाजै थाम्फै दुथुनाय होनना बुंदों आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो एयार आगै ओमफ्राय नोंनिया माबोरै दं ओमफ्राय जोंहा बे बसुमतारी सफैनादों अबेनि जाखो आब'आ होनना बुंदों आरोना आङो मा होनो सापागुरि बङाइगाव थायो आरोना ओमफ्राय अरिजिनेल गामियाथ' बेलेगाव आरो ओमफ्राय जोंहा सिंगेल बय आगैया मा होनखो बिके ट्रिट ओमफ्राय दुइया मा होनखो वाना बिके ट्रिट संगिताया मा होनखो जेराव होनदो जेराव ओमफ्राय थ्रिया अनामिकाया ज्रिद नामा नेमा दे बाजै होनदो बिदिसो आरोना बेखौसो होनदों आरो नोङो ने नामा मोजांथार नामखौ सोर दोनखोब्रा होनदो नामखौथ' नोंनो दोनबाय होमबा सिंगेल आगै आरो नायबावनो दे अनामिकानिया ज्रिद आरोना जेराव ओमफ्राय सोंदि बिमानिया जेराव ओमफ्राय जोंहा रजेयागे अन आरोना खन्थाइ लोगोआ बायथ' दे फ्रेन्ड दे जेबो नङा दे हस्पिटालाव दंबा फिसाजो लोमजादोंबा ओमफ्राय जा एयारा मा होनखो अबाव दं होनना बुंदो आरोना न'आवनो दं होनदो एयार आगै ओमफ्राय जोंहा सहिदा मा होनखो खन्थाइ बिनानाव रानिया लोमजादोंबा मोजाङै सिकित्सा खालाम दे बिनानाव नोंसिनिसिम आर'ज होनना बुंबाय आरोना जोंहा सहिदा खन्थाइ लोगो ओमफ्राय सिंगेल आगैया हा मिनिदों नाम दोननानै ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमा नुजाफैनो हादों आरोना ओइ बिमा सना ओंखि दिनहैसो लोगो मोनबायलै लाइक दान सना बिमा होनना बुंबाय आरोना थेंक इउ अनसुमै बिमा माबोरै दं खबर सबर ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो स' बिउटिफुल नोंनि स्माइल होनना बुंदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा रजेयागे आब' अनसुमै होननानै हार्ट हरबाय आरोना दिनैसो नुबाय नोंखौ होनदों दिनैसो नुबायनो रजेया अनसुमै आगै हार्ट हरदों माबा अनसुमै बिमा रजेया आगैया दिनैसो नुबाय होननानै हार्ट हरदों आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेन हेयारा मा होनखो हेलौ बिमा दिनै जा समायना नुथारदोंलै एसे मोजां नायना लानि र' दे ओमफ्राय बिदि नायबाय आरोना नायखुमाबायसो आरो अके ओमफ्राय जोंहा रजेया अके अनसुमाया मा होनखो मोजाङानो दं सना नोंहालाय होनदों आरोना मोजाङैनो दंनो आरोना नोंहालाय सोंदों अनसुमै बिमाया ओमफ्राय जोंहा रमेश मा होनखो हाय बाजै सना मा खबर होनना बुंबाय खबरा मोजाङैनो दंथ'यो आंना रमेश आगै नोंनियालाय माबोरै दं खिथादो दे अनसुमैया रजे सना ओंथि होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा रजेया आगै ब्रकेन होननानै हार्ट हरदों नै ओमफ्राय जोंहा ब्रकेना उल्था निउ मडेल लाइक दा आदसा दे बिमा आदसा बेथ' बेलेगसो ओमफ्राय मिनिलायो आरोना अके राहुला जोंहा हाय दार्लिं होनना बुंबाय आरोना हाय राहुल राज ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो मा ओंख्रि जायामोन आब' अनसुमै होनदों मा ओंख्रि जायामोननो अनसुमै सोंदों आरोना रजे आगैया जा ब्रकेना आब' रजे होननानै हार्ट हरबाय नै
ओमफ्राय जोंहा रजिया गैया अनार ना अके अनसुमै बिमाया नोंहालाय बिमा सना मा खबरा होनना बुंदों आरोना आंना खबरा मोजाङैनो दंथ'यो अनसुमै लोगो नोंनियालाय माबोरै दं ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो कहाँ से हो बेबी इंदर ना ओके मैं आसाम बङाइगाव से हूँ ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो बिमाया मैथा एम्फौसो सना होनदो मैथा ओमफ्राय एम्फौसोनो आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो सोर दं आंनि मडेल लाइक हो दे अननानै ओरैसै नोंनि मडेल रावबो गैया होनदो ओमफ्राय जोंहा रजिया नोङो बहा दं आब' अनसुमै होनदों आरोना बहा दंनो रजिया आगैया सोंदों ओमफ्राय जोंहा अनुआ मा होनखो असमिया सवालिन माने अच्छा असमिया सवाली माने मतलब राहुला मान के जा नंबर मिलेगा बोला नंबर स्क्रीन में कैसे मिलेगा राहुल राज ओमफ्राय जोंहा ब्रकेना हा मिनिट आरोना ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनगो न'आवनो रजे सना होनदो न'आवनो रजे सना ओमफ्राय जोंहा ब्रकेना ट्रिट जानो अके ट्रिट ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो लाइक दे ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो नोंगौ नामा आङो आब' अनसुमैया आङो नोंसिनिथिं फैदोंमोन होनना बुंदों आरोना नोंगौ नामा होनदों ओमफ्राय नोंसिनिथिं फैदोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमाया मा होनखो ओंखाम जागासिनो दं आं रजे सना होनदों आरोना ओंखाम जागासिनो दंनो आरोना दे दं होनदों आरोना राहुला नाम्बार सोर जालायखो राहुलालाय होनदो खिब्रमा सोरनि नामहाय हेल' मेदाम जि होनो आरोना ओमफ्राय बिदि नायबाय आरोना नामाबो माबा खिब्रमा आरोना हेलौ अनसुमैया सोरहानिया फैबायमोन रजे सना होनदों सोरहानाय फैबायमोन रजे सना होनना सोंदो आरोना अनसुमै बिमाया राहुला नाम्बार दे द' होनदों ओमफ्राय जोंहा खिब्रमाया कौनसा जगह से एलबी आया है मेरा मोबाइल को यूट्यूब पर हा सोर जाखोब्रा खिब्रमायालाय चाहिए बङाइगाव जगह से एलबी गया है रे आपके मोबाइल में ओमफ्राय जोंहा राहुला बेबी होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रजिया आगैया मा होनखो नोंगौ नामा आब' अनसुमै जा दे लामाथों खनसे नाहरदा होनदों आदसा नोंगौ नामा आब' अनसुमै जा दे लामाथिं खनसे नाहरदा होनदों आरोना लामाथिं खनसे नाहरनो थिनदो आरो राहुला देखा या नहीं बोला नहीं रे राहुल राज कौन है होनदो खिब्रमाया मा होनखो आङो नोंनि खुग्रासो दे बाजै बिखे हा
हा आं नोंनि खि खुरग्रासो बाजै बिखे हा सिंगेल आगैयानो नामाब्रा बेलाय खिब्रमायालाय खिब्रमा मानखो सानफ्रामबो गोथाव गोथाव जाना खिदे बाजै होनना बुंबाय खिब्रमाया मा होनो खुरनोसै आरो सोर खिब्रमालाय बेलाय होनदो ओमफ्राय जोंहा राहुला बाय होनबाय आरोना अके राहुल बाय खिब्रमा जा हा हा मिनिबाय आरोना सिंगेल आगैयानो जागोन बियो ने खिब्रमाया ओमफ्राय जोंहाथ' सोर सिंगेल बय जाखोरा आदसा खिब्रमाया सोर सिंगेल बय जाखोब्रा होनना बुंदों आरोना ए ना नङासो नामाब्रा होनदो आं नोंगौ सानदों आरो ओमफ्राय जोंहा टक्सिंस तुम्हारा नाम की हो होनदों आरोना ओके मेरा नाम विश्व कवि है ओमफ्राय जोंहा क'क्राझारा मांखो दिनैसो फैनो हालायबाय बाजै नोंनि एलबियाव लाइक दान बाजै होनदों आरोना दे थेंक इउ फैनो हानायनि थाखाय आंबो एलबि होथ'खायाखैमोन आरोना क'क्राझार आगै ओमफ्राय जोंहा रजे अन आरोना थेंक इउ खिब्रमाया लाइक दान दे खिजों माखो खाराजों खुनुरुखुम गाराय गारायजों खुनुरुखुम होनदों आरोना से सिंगेल आगैयानो जाखागोन नोङो हेलो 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 गाइस कौन है मेरे एलबी स्ट्रीम में प्लीज लाइक करो चैनल में कोई नया आया है तो ज्वाइन हो जाओ मेरी चैनल से सोर सोर दं लोगोफोर ओमफ्राय जोंहा रजेसन खिब्रमाया लाइक दान दे खिजों असोर फरायखांबायना अनसुमै बिमाया मा होनखो रजेसना आङो फैबाय लामायाव होनना बुंदों फैबायनो लामायाव अनसुमैया रजे ओमफ्राय जोंहा खिब्रमाया मा होनखो आङो ब्लेक बयसोलै बाजै सिंगेल बय नङालै हा हा ए ब्लेक बयसो आरोना दे गोसोआव लानोसै आङो दे ब्लेक बय अके ओमफ्राय जोंहा रजे आगैया मोनसिगोन आब' अनसुमै होनदों आरोना मोनसिगोननो ओमफ्राय जोंहा रजेया बोरैथो आब' अनसुमै होनदों बोरोथो आब' अनसुमै होनदों ओमफ्राय अनसुमैया जाहा नांगौ फैलाय होनदों जाहानावगौ फैलाय होनदों आरोना जोंहानाव फैलाय होनदों अनसुमैया खिब्रमाया जोंहा मिनिबाय खिब्रमाया मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा दैथुन बसुमतारी नुजाफैनो हादों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा हाय बाजै रजे होनना बुंबाय नै ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो नै नाहर होनना बुंबाय नै नाहरनो आरोना अबावबा माइ हानोसो लोगो लालायबाय नामा नोंसोरलाय अनसुमैजों रजेजों ओमफ्राय जोंहा क'क्राझार आगैया ब्लु हरब्रा बाजै होनदों आरोना ब्लुआबो आंना मा होनो दायो लाफिनजाया दे एलबि होनायावनो लाफिननांगौ आरोना माबा जादों आरो ओमफ्राय जोंहा ब्लु हरफ्रा बाजै होनना बुंबाय आङो हरबाय दे क'क्राझार आगै जोंहा बिकासआ बाजै होनना बुंबाय आरोना औ बुंदो दे बिकास आगै दैथुना जोंहा मा होनखो दैथुन लाइक दा होनबाय आरोना थेंक इउ दैथुन आगै ओमफ्राय जोंहा खिब्रमाया रदे बाजै आङो मोनसेजों फैना लाइक होना थांनोसैलांलै बाल
कमेन्ट खालामनो बादोंलै गुसुना कम्बल सिङाव थानोसै आरो नोङो ने लेप सिङाव कम्बल सिङाव थानोसै आरो दे था फैनानै लाइक होनानै कम्बल सिङाव थादो दे नोङो गुदुंनो ओमफ्राय जा एयार आगैया मा खबर होनना बुंदों आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो एयार आगै नोंनिया मारै दं ओमफ्राय जा रजेया मा होनखो आब' अनसुमै र' दे आब' अनसुमै होनो आं दखानाव थांग्रोनि होनदों र'नो आरोना दखानाव थांग्रोनिनो अनसुमै ओमफ्राय अनसुमैया नुबाय दे रजे सना होनना बुंदो नुबायनो आरोना ओमफ्राय जोंहा एस बसुमतारी मा हेलौ आदै सना होनदों आरोना हेलौ मादै मा खबर ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो माबा गिबायमोन आं हाइद खालामनायखौ खुलिगोन ना खुलियाखै सानना होनदो ओइ गोबाव जाबाय आरोना खुलिना दोननाया दैथुन आगै ओमफ्राय दाना हाइद खालामग्रा खमायबाय खोमा आगोलाव देनजार खालामलायखायोमोन खालामनायालाय ओमफ्राय जोंहा एस बसुमतारिया मा होनखो लाइक होबाय दे होनदों थेंकिउ मादै गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो आगै दैथुन मा खबर दिनैसो नुबाय होनना बुंबाय आरोना दिनैसो नुबायनो रजेया सोंदो आरोना मा खबरनो दैथुन आगै ओमफ्राय दैथुना दाखालि मानो माथो होआखै आङो फानबारि खालि फुजायाव दाखालि मानो माथो होआखै नों आदसा फानबारि फुजायाव आंथ' सिनायाखैना नों माथो होबा सिनायगौमोन आरोना दैथुन आगै एन्जरखौनो माबायदि गिदों सासेया आंहासो गिखाबाय मा होनो आंथ' सिनायाना नोंसो सिनायगोन नों माथो होबासो सिनायगौमोन आं फानबारि फुजायाव थांदोंमोन आरोना अबेनिमोनलाय नों फानबारिनिमोन नामा दैथुन आगैया ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो आब' अनसुमै होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय दैथुना बाजै रजे नोंहा मानो फैला एलबियावलाय होनना बुंदों आरोना नोंहा मानो फैलानो सोंदों दैथुना रजे आगै ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो दैथुन मा खबर होनना सोंदों आरोना मा खबरनो आरोना एस बसुमतारिया सोंदों दैथुन आगै ओमफ्राय दैथुना आङो दाना एलबि थांनो गिग्रा जाबायलै बाजै रजे होनना बुंदों एलबि थांनो गिग्रा जाबायनो आरोना दैथुना आरो जोंहा मा होनखो गाज्रिसो होनना बुंदों आरोना गाज्रिसो आरोना मानो गाज्रि जानांगौ जाखो आरो आगै ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो मोजां आबै एस बसुमतारी होनना बुंदों मोजांनो आरोना ओमफ्राय जोंहा क'क्राझार गया मा होनखो थेंक्स होनना बुंबाय आरोना बिमल आगैया जोंहा हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै बिमल मा खबर ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमाया मा होनखो आंनोबो लाबो फालाय रजे सना आं होगोन दे होनदों मा होनो अनसुमै बिमानोबो लाबोफानो आरोना ओमफ्रायो अनसुमै बिमाया होगोन दे होनदों ओमफ्राय जोंहा दैथुन आगैया थेंक्सलै बाजै हायलु होनना बुंबाय आरोना थेंक्सलै बाजै हायलु होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा खिब्रमाया मा होनखो आसामावसो जा गुसुनो माथो ना बाजै गोजांनायजों माबा माबि थनथ्र'जोबोनो ना बाजै हा होनदों आरोना नों आसामाव फैनाय नायब्रा मा होनो खिब्रमा आगै आसामाव फैनाय नायदो होमबा मिथिसिगोन ना नोङो खम जारला नोंजोंबो होनदो जोंहा दैथुन आगैया मा होनखो मादै एस बसुमतारी मा खबर होनना सोंबाय आरोना मा खबरनो सोंदों ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन दामानि सोलाबथाराखै आगै दैथुन होनना बुंदों सोलाबथाराखैनो आरोना दामानि ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनगोन बिमा आङो गोजोनबाव होनबाय मा होनखो अनसुमै बिमाया आं गानहोलाय आंनो गस्ला आंहालाय गस्ला गानहोलाय होनदों आरोना
गस्ला गानहोथ'बाय आं दे अनसुमै बिमा ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो नोंगौ बाजै रजे नोंसिनि भिडिअ नायगासिनो आङो सिरि सिरि माइ हानाय भिडिअखौ होनदों आरोना माइ हानाय भिडिअखौ नायगासिनो आरोना दैथुना ओमफ्राय जोंहा रजेया मानखौ मानो आगै दैथुन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दैथुना मानखो दे मादै एस मादै होनना बुंबाय आं आरोना ओमफ्राय जोंहा रनबिरा मानखो लाइक दा होनना बुंबाय थेंक इउ रनबिर ओमफ्राय जोंहा रजेया जागोन दे आब' अनसुमै होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो आङो मा होनखो मानसियानो गाज्रि नालाय मानसिया गाज्रि थायो नामाब्रा भगबान दाना हरनायानो यार ओमफ्राय जोंहा रनबिरा मा होनखो सरि मिक्सेल होनना बुंदों रनबिरा सरि मिक्सेल आदसा रनबिरा मिक्सेल नामा ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो बाजै रजेनि एलबियाव कमेन्ट फरायनायखौ जा लाइक खालामो आं जा गोसो होना फरायखायो होनना बुंदों बाजै रजेनि एलबियाव मा होनो कमेन्ट फरायनायखौ जा लाइक अके खालामो आं जा गोसो होना फरायखायो होनदों आरोना रजे आगै नोंखौ दैथुना ओमफ्राय जोंहा सानिया मा होनखो दङ खाय के ओमफ्राय जोंहा आइ हेड लाभ हा होनदों आइ हेड लाभ जालायबा मिनिबाय आरोना अके दैथुना गैया जोंहा मा होनखो चेनेला दावगाबाय माथो नोंना बाजै दे गाबोननिफ्राय सुपार स्टिकार हरगोन दे होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा निबिरा अन आरोना अके थेंक इउ अनसुमै बिमा अन थेंक इउ रामा गुड मर्निं होनदों आरोना गुड मर्निं राम ओमफ्राय जोंहा रजेया गैया आगै दैथु होननानै हरबायनो दैथुन आगै नोङो रजेया ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा मा होनखो लाइक दान दे बाजै बिखे सना आंनि जिउ बिखाजों सिथाबना थाग्रा बिख्लो गोसोम लोरफो मावग्रा आहादिसो ओमफ्राय मिनिबाय आरोना एफा बुरजा आरोना ओमफ्राय जोंहा निबिरा गुड मर्निं अनसुमै होनना बुंबाय आरोना अनसुमै बिमा होनो गुड मर्निं होनदों नै ओमफ्राय जोंहा रजेया दे आं अन दं होनदों दे आं अन दं होनदों दे रजे आगै ओमफ्राय जोंहा निबिरा गुड मर्निं रजे सना होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा निबिरा मा होनखो रनबिरा मिक्समोन दा नैबे होनबाय आदसा दा नैबे बेबो नामा ओमफ्राय निबिरा अन बेबो मिक्स नामा ओमफ्राय जोंहा दैथुना गैया बाजै रजे होननानै मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा रजालिस फेमिली आप आसाम से हो बोला हाजी में आसाम से हो ओमफ्राय जोंहा आदित्य खाम दय आइ हेड लाभ आङो ओंखारथ'बाय दे थाथ' नोंहा बाजै बिखे होनदो दे सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा दैथुना गैया मा होनखो बाजै रजेनि कमेन्ट फरायनाया मेगनाव बेरहां जा देग' जाखायो बाजैनो देग' जालायो आरोना माला आरामनो थख' फरायो रजे आगैया कमेन्टखौ मोजां फरायो आरो मोजां निबिरा मा होनखो होनदों आरोना अनसुमै बिमाया मर्निं निबिर होनना बुंबाय आरोना अनसुमै बिमायाबो ओमफ्राय जोंहा निबिरा मा खबर अनसुमै होनना बुंदों ओमफ्राय दैथुना गैया ओंखाम जाबाय नामा नोङो बाजै एलबि मालिक होनना बुंदों ओंखाम जाथ'वाखैनो दैथुनागै संथ'वाखै आरोना दासो संहांदों आरो
ओमफ्रायो दैथुना गैया मा होनखो बोराय फैयाखै बाजै होनदो ओहो बोराय फैथ'वाखै ओमफ्राय जा आइ हेड लाबा मा होनखो थांनायनि स्रायनो गान खनना थांनोसै दे हां थोनो थोनो मोनो नोंखौ सानसे नुवाब्लानो हा हा होनदो आरोना सल'आ बिदिसो आरो हां थोनो थोनो मोनोसो आरो सल'आ दे दे नोंखौ सानसे नुवाबानो अके ओमफ्राय जोंहा निबिरा हार्ट हरबाय आरोना अके थेंकिउ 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 ओमफ्राय जा अनसुमै बिमाया मोजां दंथ'यो बिदिनो निबिर होनदों मोजाङैनो दंथ'यो बिदिनो निबिर होनदों आरोना जोंहा क'क्राझारा गेट थांखो नामाथाय ओमफ्राय जोंहा फरेना मा होनखो बाजै मा गामि होनना बुंदों आरोना आङो मा होनो बङाइगाव करेन बर' ओमफ्राय निबिरा मा होनखो जा सरि निबिरा सिबसे जाबल स्पेसियेल हियार फर इउ दिस रान अके निबिर नेक्स्ट ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो फानबारियाव नुदोंमोन दाखालै बाजै मोगथाङाव जा समायनासिन नुखायो नोंखौ बाजै होनदों आरोना नुमारदोंमोन नामाब्रा दैथुनागै अके नुदोंबा माथो होनो हागौमोनलाय नोङो आंथ' नोंखौ सिनायनाय नङाना नोंसो सिनायगौमोनदां ओमफ्राय जोंहा निबिरा मा होनखो माथो होबासो सिनायगौमोन आङो ओमफ्राय निबिरा मा होनखो मा खालामदों दा अनसु होनना सोंदों आरोना मा खालामदोंनो दा अनसु निबिरा सोंदों आइ हेड लाबा बाय बाय बाजै बिके होनना हाहरबाय आरोना थेंकिउ आइ हेड लाबागै ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमाया नोंहालाय निबिर होनना सोंदों निबिरा मोजां अनसुमै होनना बुंबाय आरोना मोजांनो अनसुमै ओमफ्राय जोंहा एस बसुमतारी मादैया नोंखौ दा मानि नुथाराखै हाय आदै होनना बुंदो आङो मा होनो एलबिबो गिदिंथ'नो हायाखै आरोना एस बसुमतारी मादै मा होनो फिसालाया एसे स्कुलाव सानथाम आरो दिनैबो दंबावो आरोना क्लास टेस्ट बायदि माने एगजाम जागासिनो आरोना ओंखायनो आङो एलबिबो गिदिङाखै आं मबाइल लाबानो लाखायोना आसोला फिसालायाबो एकदम बेखायनो एलबि गिदिङाखै आङो एलबिबो गिदिंथ'वाखै आरो ओमफ्राय बिकास आगैया मा होनखो हेल' हेल' गाइस होनना बुंबाय आरोना हेल' गाइस होनबाय दैथुना जोंहा मा होनखो अबेनि फुजाखौ बारा मोजां मोनाखै आं नुवाबा ओरैनो होनो नामारा एबारनि फुजाखौ बारा मोजां मोनाखै आं नुवाबा ओरैनो होनो नामा रा होनदों फुजाया बारा माबा जायाखैथ' आरो एबारनिया मा होनो फानबारिनिया मन्दिरालाय मा होनो खुलुमथावथाव मोजां जादों आरोना मन्दिरा जोबोद मोजां समायना रमायना आरो मन्दिरा ओमफ्राय साजायनायफोरखौ बारा मोजां मोनाखै आंबो ओमफ्राय जोंहा निबिरा मा होनखो अन आरोना अके ओमफ्राय जोंहा जे सेरेन्सा हाय आब' सना माबोरै दङ खबर सबर होनदों खबर सबर मोजाङैनो दंथ'यो जे आगै नोंनिया माबोरै दं ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो दालां खाथिनि साहा दखान खाथियाव गसंना दंगासिनोमोन बाजै दालां खाथि साहा आदसा दालां बारनानै नामा गारि पार्किंआव गारि पार्किं दोनग्रायावमोन नामाब्रा दैथुनागै गारि पार्किं दोनग्रायाव गसंनानै दंमोन जों दालाङा एसे खाथियानोमोन ओमफ्राय जोंहा मा होनखो आदा मा होनखो आङो ओंखारथ'बाय होनदो दे ओमफ्राय जोंहा एस बसुमतारिया मादैया मा होनखो आङो बेखौनो सानखादोंमोन होनना बुंदों सोलाबथ'वाखै आरोना मादै ओमफ्राय जोंहा दैथुना गैया मा होनखो फैसा मोनाखै नामा
बाजै इउटुबनिफ्राय होनना बुंदों आरो ना मोनथ'वाखैलै दैथ'नागै ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो गोबाव जाथारबायमोन आब' एलबियाव फैयैया होनदोंना फैयैया होनदो गोबाव जाबायमोन आरोना आंबो दासान्दि होआखैमोन आरोना सिगांथ' होबाय थादोंमोन जायाखै ओमफ्राय जोंहा mana जाखैलै आसु फासन्स हो आसु hi sister uh, you are from I am from Assam मेन आसाम सिबुमे आसु ओमफ्राय जोंहा निबिरा अनार ना अके ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमाया मानखो करेन बर' नोंजों लोगो जाबाय दे साब खालामबाय आं बेक साब खालामदो होनदों करेन नोंखौ मा होनो अनसुमैया साब खालामबायनो आरोना ओमफ्रायो बेक साब खालामहरनो थिनबाय ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो बिदिनोसै आब' खबराफ्रालाय होनना बुंदों आरोना अके ओमफ्राय जोंहा करेना मा होनखो मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंख्रिया जोंना मा होनो मुला आलुसो आरो ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखैनो करेना आगै ओमफ्राय जोंहा दैथुनाखैया मा होनखो मन्दिरा जा गिदिर जाखाबायना बाजै आङो बौला जाहाराव आलासि जाना फैदों बौला जाहाराव आरोना आलासि जाना फैदों मन्दिरा गिदिर जाबाय गोदान बानायनाया मोजाङानो जाबाय आरोना मन्दिर खिनियाव मोजां नाङो आरोना मोजां मोनो माने ओमफ्राय जोंहा निबिरा दैथुनाखैया मा होनखो येस बाजै पार्किं होनदों आरोना अके मानोथो माथो होयो नोंलाय मा होनो दैथुन ओमफ्राय जोंहा निबिरा मा होनखो फार्स्ट पेमेन्टखौ इउटुबनि लाल लोंहोगोन ना बिस्रानि फार्स्ट पेमेन्टखौ इउटुबनि लाल लोंहोगोन ना बिस्रानि होनदों आरोना इउटुबनि मा लाल होला बेलाय निबिर ओमफ्राय जोंहा एसमारिया मा होनखो आदै आङो थांनोसै दे होनदो दे मादै थेंक इउ दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा दैथुनाखैया मा होनखो माला मोनगोन बाजै डलार हरगोन आं गाबोननिफ्राय होनना बुंदों आरोना माला मोनो जायाखैनोबा होनदो मा होनो आंबोथ' बारा मिथिया आरोना ओमफ्राय 100 बासो मा होनो माबोरै होनदोंथाय बख'नो हायो ना मा होनदों आंनाथ' 20 जायाखै ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो निबिर मा ओंख्रि जाखो होनना बुंदों आरोना मा ओंख्रि जाखो होनो आरो अनसुमैया सोंदों ओमफ्राय जोंहा उनुस फार्स्ट मा होनखो आसु अके इउ लुकिं लाइक ए करेन ओमफ्राय जोंहा मा होनखो निबिरा अनसुमै जागासिनो दालि ओंख्रि ओमफ्राय फान्थाव बाथोन होनदों दालि ओंख्रि ओमफ्राय फान्थाव बाथोननो आरोना ओमफ्राय जोंहा थांखो निबिरा अके दैथुनाखैया मा होनखो बेसे जाखो डलारा होनदों आंना 20 जायाखै डलारा दैथुनाखै ओमफ्राय 20 जाथ'वाखै आरोना ओमफ्राय जोंहा निबिरा मा होनखो नोंनि इउटुबनि पेमेन्टजों लाल लोंगोन होनदों आदसा लाल सा ना मा लालालाय अके लाल सा जागोन आरोना लालखौसो लोंगोन होनबा होनदो ओमफ्राय जोंहा प्रनयआ मा होनदो आब' सना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होनो बुंदो आब' सना होनदों सोर दं लोगोफोर नैबे प्रनय गयारिजों जयेन जानो हागोन आरोना सोरबा जयेन जानोबा प्रनय गयारिजों जयेन जादो आरो ओमफ्राय जोङो हेल' लेडि बोला हेल' ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो अनसुमै निबिरा मा होनदों नोङो जाबाय नामा अनसुमै होनदों नों जाबाय नामा अनसुमै होनना सोंबाय ने निबिरा ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमाया दे गोथाव निबिर होनना बुंबाय आरोना दे गोथाव होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो 20 ल'बा
आरोबाव बहुद औ नांबावगोन माथो बाजै मारै माखो बोरायखौ सोना हरनोबो डलार माबार मोननायनि इउटुब नाम मोनबा माथो नोंबो नोंखौबो माने रादाब जाबायना नों आदसा सिगांनि भिडिअ'निखौथ' मोना आरोना ओमफ्राय नै दाख्लैनि मा होनो मन' जानायनि उननिफ्रायसो मोनो नामा भिडिअ'फ्राबो बारा भिउ थाङाना मन' जानायनि उननिफ्रायसो एसे मोनो नामाथाय मन' जानायाबो बारा गोबाव जायाखैना ओमफ्राय जोंहा निबिरा मा होनखो ओमफ्राय जोंहा निबिरा मा होनखो थै बुजियाबो लाल सा लोङा आं लाल सासो सानदों आं लाल सा माने होनबा बेलेगसो नामा निबिर आङो लाल सासो सानदों आरोना ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो जाखांबाय आङो निबिर होनना बुंबाय आरोना थै बुजियाबो होनलायो आरोना जोंहा निबिरा ओमफ्राय जोंहा रजिया आगैया मा होनखो आब' अनसुमै लांफैलाय लामासिम होनदों लामासिम लांफैनो होनो आरोना अनसुमै थिनदों नै माबाया रजिया आगैया निबिरा मा होनखो मा ओंख्रि अनसुमै होनना सोंदो आरोना मा ओंख्रि होनो अनसुमै ओमफ्राय निबिरा जोंहा मा होनखो आंखौ सिनायदों अनसुमै होनना सोंदों निबिरखौ सिनायदोंना सिनायाखैनो अनसुमै ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमाया र' होनना बुंबाय दैथुना मा होनखो फेसबुकआव आब्दुल खाना जा कमेन्ट हरो ने नोंनाव बाजै होनदो हा आब्दुल खान फेसबुकआव आब्दुल खान ओरैनो मा होनो माबायावथ' हरा बे नोंनि आरोना अके आब्दुल खाना आब्दुल खान हरोना हरामोनथाय आङो मेसेन्जारावथ' बारा थाङा थांनायालाय ओमफ्राय जोंहा निबिरा अन आरोना दैथुना मा होनखो नोंनोबो इउटुबार नाम मोनबायना बेखायनो नोंखौबो गिनांसिगोन होनदां बाजै नोंबो रादाबगिरि जाबायना होनना होनदो मानो गिनांगौ जाखो इउटुबाव मानो गिनोब्रा मा होनो दैथुन आगै ओमफ्राय जोंहा माइ लाइक होनबाय आरोना थेंकिउ ओमफ्राय जोंहा निबिर अन रजे अन आमा अन थेंकिउ निबिरा ओइ रजे मा खबर होनदों ओमफ्राय जोंहा ओइ माथो टाइमाबो अके अन आरोना आमा अन अके अन थेंकिउ सोर दंमोन लोगोफोर दोनथ'नोसै नामा आङो दे सोर आङो मेसेन्जाराव हराखैरा नोंनि भिडिअ'नि उनावसो कमेन्ट लिरदों फेसबुकआव आब्दुल खाना अके आङो माथो आब्दुल खाननि कमेन्टआनो गैया नायनांगोन आं दंना गैया होनदो ओमफ्राय जोंहा निबिरा मा मावदों दालाय रजे होनदों आरोना मा मावदोंनो रजे दालाय ओमफ्राय जोंहा आमाया अन अके रजेया आब' अनसुमै फैदोलाय बाबायलां सान्दुं गोसाथार होनदों आब' अनसुमै फैदोलाय होनदों आरोना बाबायलां सान्दुं गोसाथार होनदों आरोना जोंहा रजे आगैया ओमफ्राय जोंहा दैथुना होद र'
दसेबाव होनना बुंबाय आरोना दोननोसै आरोना खामानि एसे संनोसैलाय आरोबाव होनदो ओमफ्राय आमा मिनिदों आरोना हा हा अके ओमफ्राय निबिरा दे अब्ला बाय मिक्ससो आं होनदों औ दे बाय बाय रजे होनदों एसे मा होनो दायो आथुर आथुर जाफैयो आरोना फिसालाफोरखौ लानानै ओमफ्राय दा नै संनानै गालांखानांगौ जायो ओंखाम ओंख्रिखौ एसे ओंखामखौथ' दा फैनानैसो संजाफैयो संनायालाय ओंखामा थाब मोनोना ओमफ्राय ओंख्रिफ्रा थाब मोना ओमफ्राय जोंहा रजिया जेबो आमाया जोंहा मा अनारना अके थेंकिउ रजिया मा होनगोन जेबो मावथ'वाखै बिबार दखानावसो फैदोंमोन आं होनदों आरोना बिबार दखानावसो फैदोंमोननो अनसुमैया दे बाय बाय बिमा होनदों आरोना औ आङो ब्लुखौ लानोसै दे अनसुमै बिमा दायो लाजाया जादों ओमफ्रायो जोंहा आमा ओमफ्राय जों दैथुना मा होनखो आमा अन अके दैथुना मा होनखो अ माइ गड नुवाखै होनबा बाजै नों सानैसो फेसबुकआवबो एलबि होग्रा आदसा जादोंमोन बाजै होनदों औ होदोंमोनथ' आरो सिगाङावहाय बेयावथ' हरदोंमोन आरो नोङो औ फेसबुक मा होनो फेसबुक एलबि आवथ' हरदोंमोन ओमफ्राय जोंहा निबिरा फेसबुकआबो एलबि माबा होबाय थालायनांगौलै एलबि होबाय थालायनांगौ खोमा ना होलागासिनोलै मानसिफ्रा ओमफ्राय आङो होथ'आसै आरोना फेसबुकनियाबो एलबि होआबानो जाया निबिरा मा होनखो अनसु बाय बाय दे होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा बाय बाय दे आब' सना आंनि होनना बुंबाय रजे आगै अन आमा अके निबिरा बाय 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 रजे आगै सोर बाय ओमफ्राय दैथुना मा होनखो माथोलाय सिगाङाव आदाजों एसे बुंजादों खोमा आरो आमोखिया होनदों नोंदाया बुंनो रोङा होनदो सिगांनिया मा होनो WT नांगौ जादोंमोन ना होनदो ओमफ्राय दाथ' जेनेबा बारा नांथ'ला नालाय नांथ'ला माने नांथ'ला नामाथाय सिगांनिया बेलेग आरोना दैथुन आगै फन फैदोंमोन नै स्कुलनिसो नामा जाखो मानसियानो गैया दुगैहैदोंसो ओमफ्राय जोंहा रजे आगै अके आगै दैथुनबाय होनना बुंबाय नै रजे आगैया ओमफ्राय जोंहा दैथुन आगैया मा होनखो र' बाजै रजे होनना बुंदों आरोना र' बाजै रजे होनदों नै दैथुन आगैया ओमफ्राय जोंहा मावजिया मिनिदों आरोना आमा अन ओमफ्राय जोंहा रजेया अल सनाफोर बाय बाय होननानै हार हरबाय आरोना ओमफ्राय अन आमा अन ओमफ्राय जोंहा मावजिया गुड होननानै मिनिदों आमा हार हरबाय आरोना थेंकिउ ओमफ्राय जोंहा रिंखाङा मा होनखो हाय आब' होनना बुंदों आरोना हाय आगै रिंखां ओमफ्राय रजेया मानो हो आगै दैथुन होनदों आरोना मानोनो ओमफ्राय जोंहा अनसुमैया रजे सना बाय बाय होनबाय अनसुमैयाबो दे लादो दे लादो बिमा होनदों आरोना दे लादो बिमा होनदो ओमफ्राय जोंहा दैथुना नोङो इउटुबाव बाय नालाय फेसबुकआव कमेन्ट आं खालामाखैब्रा नोंखौ मा होनो दैथुन सोरबासो खालामदों मा होनो नोंनिखौ सोरबासो खालामदोंमोन आरोना दैथुननिखौ ओमफ्राय मेरला खालामलायनाय दंमोन आरोना ओमफ्राय खेवना दोनजोबबाय ओमफ्राय जोंहा मावजिया मा होनखो मावजि अन मावजि लाइक होबाय दे होनना बुंबाय आरोना अके दैथुना मा होनखो ओरैनो दसे थाबाव बाजै रजे होनना बुंदों आरोना ओरैनो दसे थाबाव होनदों अनसुमैया दे निबिर बाय होनना बुंबाय आरोना मावजि अके ओमफ्राय रजेया मा होनखो मावजि होननानै मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा मावजिया रजे गालि होनना मिनिदों नै मावजिया रजे गालि सोरनि थालांखोलै इयालाय आदसा दे मोनजोब्बाय होनबा
नोंबो अब्ला इउटुबनि आरोना गियानखौ हा आरोना ओमफ्राय जोंहा मावजिया मानखो रजे गालि मा ओंख्रि जाखो नोंनि बुरि सरि रजे गालि मा ओंख्रि जाखो आंनि बुरै होनना बुंबाय ओमफ्रायो जा रजेया औ दे बुं आगै दैथुन होनना बुंदो आरोना ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो अके बाय बाजै रजे होनना बुंबाय अके बाय बाजै रजे होनना बुंदो आरोना नै ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो गाला मा खबर ओंथि होनना बुंदों ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो बाजै रजे नोंनि खामानिखौ नुना आंनि मा होनखो गोरबोजों जा अननो ओंखारबाय बाजै होनना बुंदों ओंखारो बाजै होनदो आरोना ओमफ्राय जोंहा मावजिया मा होनखो रजे गालि मोजां होनना बुंदों ओमफ्राय जोंहा रजेया दालि ना गोरान ओमफ्राय बाथोनसोमोन गाला होनना बुंदो आरोना where are you from बोला I am from Assam मैं इंडिया आसाम से हूँ ओमफ्राय जोंहा मावजिया मा होनखो रजे गालि गोथाव होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो आगै दैथु होननानै हार हरदों नै माबा रजेया ओमफ्राय जोंहा रजेया एसे गोथावमोन गाला नोंहालाय मा ओंख्रि जायामोन होनदों ओमफ्राय जोंहा ओइसिया थुल ओमफ्राय दैथुना मा होनखो बाजै रजे नोङो हौवाफोरनि खामानिखौनो सोलोंना सोलोंना लानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों साबायखर बाजै होनना बुंबाय आरोना नै दैथुना हौवाफोरनि खामानिखौ सोलोंना लानायनि थाखाय साबायखर होनना बुंबाय दैथुना ओमफ्राय जोंहा मावजिया आङो रुटिसो जादों गालि होनना बुंदों ओमफ्राय जोंहा बाय रजे गालि होनना बुंबाय मावजिया बिके बाय होनना बुंदों आरोना अके बाय बाय गासिबो बाय बाय लानोसै दे टाइमा दानो माबानाय नङा आरोना हरथा मोनलायनाय नङा ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो खानाय बोदों नामा बाजै होनदों आरोना खानायखौ लोबदोंसो आरो आङो ना बोनायखौथ' न'आवनो बोना लानो हायो आरो होनदो न'आवनो देलायनो हायो आं लोबदों आरो होनदो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो थेंकिउ आगै दैथुन उफाय गैया ना होनना बुंदो आरोना थेंकिउ आगै दैथुन उफाय गैयाना होनदों ओमफ्राय जोंहा रजेया मा सरि रजेया नोंगौ नामा गाला होनदों दैथुना मा होनखो बारा बोजानो नाङा खानायखौ नङाबा मा होनखो मोनजागोन मा होनखो मा मोनजानो न'आवनो देलायनो हायोना ओमफ्राय जोंहा मावजिया बाय होनना बुंदो आरोना आदसा मा मोनजानोब्रा मोनजागोनबो माने आदसा मोनजागोन होनदों मोननो आरोना खानाया आंना मा होनो दोंसे दोंनै मोनखानायमोन आरोना उन्दैनिफ्रायनो खामोन आरोना ओमफ्राय जोंहा मावजि अके बाय दैथुना मा होनखो नङा बाजै रजे लाजिनांगौ जेबो गैया साबायखर होनना बुंदों लाजिनांगौ जेबो गैया साबायखर होनना बुंदों आरोना आं दोनथ'नोसै दे सनाफोर सोर दंमोन बाय बाय गासिबखौबो दे थेंकिउ स' माच आंनि एलबिस्टनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गासिबनिसिमबो दोननोसै आङो दे दानबाय आङो